खुलुमबाय रायजोफोर फिथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। बिपिएफनि पार्टिया मासे खर' गैयै खांख्राय। खर' गैयै खांख्राइफोरनि दैदेननायनि जाहोनाव जादों। गतिके बिथांमोना जेखि बुंबायानो थायाथों मानो बिथांमोना जोबनो थांगासिनो दङ। बिपिएफनि पार्टिया बर'नि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौहाय गोजौ थाखोआवहाय आवगायनो थाखाय सुबिदा होआखैमोन। बेफोरबायदिनो नोंथां बायदि आं बायदि लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरखौ गोजौआव दैखांनाय आरो मोनसे हारिजों मोनसे हारि जौगालायनाय बेफोरखौ बिसोरो मालाबाबो लुबैयामोन, जायनि जाहोनाव ब्लाड सेट खालामदोंमोन, बिदा फंबायनि गेजेराव थैनि बाना बोहैहोदोंमोन। बेफोर बिपिएफ पार्टिया थांनाय 17 बोसोरावहाय जौ जुवानि आड्डा खालामनानै 4 कौटि 5 कौटि रां दिन्थिनानैहाय रायजो सालायदोंमोन। फुजायाव हाग्रामामोन बायदिया 3 कौटि 4 कौटिनि स' मानि खालामनानै जुवा गेलेयो। बेफोरबायदि थाखाखौ, समाजनि थाखाखौ, रायजो राजानि थाखाखौ गारोब्ला बिथांखि लानोलाय बहानिफ्राय लानो हानो। गतिके गावसिनि बिपिएफ सरकारा थांनाय 17 बोसोरावहाय बर' हारिनि थाखाय मोनसेबो स्किम लाबोनानै होनो हायाखैमोन। जाहोना जाहैबाय बिपिएफ सरकारा बै समावहाय जौ जुवानि आड्डा खालामनानैहाय रांखौ ओरैनो खरसा खालामनायनि थाखाय। जाहां नालाय, थेवबो बिपिएफआव जेसेबांसिम थागोन खाम्फाया एसेबांसिम आं खाम्फाखौ रायनो गोनां जागोन। बिसोरनि 17 बोसोर सरकार खुंनाय आरो जोंनि 3 बोसोर सरकार खुंनाय, बेनि गेजेराव बिसोरो जुदि 2 जौखोन्दो मावदोंब्ला जोङो 200 जौखोन्दो मावदों, बिनि प्रमान जोंनाव गोबां दङ। गतिके मोनसे खोथाखौ जों मावाखै, बेनिफ्राय जों गोजानाव थादों आरो बेयाव जों गेजेनबो जादों। जौ जुवा ड्राग्स, उन्दै सेंग्रासा सिख्लासाफोरखौ बायदिसिना एन्टि ससियेल एलिमेन्टआवहाय इनभल्भ जानानै इनकारेज होनाय, जायनि जाहोनाव दिनै बर' समाजाव जोङो खोनानो मोनदों खाम्फा बरगयारि आरो रनजित बसुमतारी सारनि गेजेरावहाय गोबांथार दान्थे बिदान्थे बाथ्रा जागासिनो दङ। बावैसो सिगां रनजित बसुमतारी सारा बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारिखौहाय खांख्राइजों रुजुदों। बिथाङा खांख्राइजों मानो रुजुदों? खांख्राइया गंसे बाल्थिङाव दोनजायोब्ला बियो गुबुनखौहाय माब्लाबाबो सिगाङावहाय आवगायलांनो सुबिदा होआ। बियो मांखोनाय नुयोब्लानो गुबुन मासेया बेखौहाय बोख्लायो। बेनिखायनो रनजित बसुमतारी सारा बिपिएफ सरकारखौहाय खांख्राइजों रुजुदों। थांनाय 17 बोसोरावहाय बिपिएफनि सरकारा सोरबा जुदि गोजौआवहाय दावखोनो आगान सुरदोंब्ला, सोरबा जुदि गिदिर फरायनो सानदोंब्ला बैसोर बायदि सुबुंखौहाय गुलिनि शिकार खालामोमोन, बैसोर बायदि सुबुंखौहाय दबथायोमोन, जौगानाय न'खरफोरावहाय हेरेसमेन्ट खालामोमोन। बेनिखायनो रनजित बसुमतारी सारा बिपिएफ सरकारखौहाय खांख्राइजों रुजुदों रायजोफोर। स' रायजोफोर, नोंथांमोनासो मा सानखो? आंनि मथेब्ला बिपिएफआ आरोबाव सरकार दायियानो मोजां। जुदि बिपिएफआ सरकार दाबावोब्ला जानो हागौ जोंनि बर' हारिनि रायजोआबो उरिष्या बिहारफोर बायदि जागोन। मानोना बिसोरो दिनैसिमबो गावजों गाव अहंखारनि थाखायनो बिसोरो जौगानो रोङाखै। दा बर' हारियाबो जुदि इयुनखौ नोजोर होआब्ला बा गावनिल' हास्थायनायखौहाय नाजादोंब्ला जौगानाय नङा। बेनिखायनो जोङो सानै हयै स्टाडि खालामनानैहाय खामानि मावनाया मोजां। मानोना रायजो राजाफ्रा लामा सामा बानायनानै होजायाब्लानो सरकारखौ नागारो, गावनि हास्थायनायखौ मोनाब्लानो सरकारखौ नागारो, माबा मोनसे साख्रि होसोनायखौहाय मोनाब्लानो सरकारखौहाय दुसियो। स' जोंनि रायजो राजाफ्रा, बर' हारिनि रायजो राजाफ्रा ओरैबायदि रायजो राजा, बबेयावबा लामा दालां बायनायखौ, लामा गाज्रिखौहाय बानायनानै होयोब्लानो गोजोननाय मोनो। बेल' नङा, मोनफ्रोमबो स्टेटनावनो बेफोरबायदि रायजोनि खामानि मावग्रा सरकारखौसो मोजां मोनो। बेनिखायनो नोंथांमोना नुबोखाबाय आरो नोंथांमोना मिथिखागौ बिपिएफआ माबायदि सरकार सालाया। बिपिएफ सरकारनि सालायनाय समावहाय गोबांथार लामा दालाङा गोग्लैसोनानै दङ।
दिनै बै समावनो जुदि बेफोरबायदि लामा दालांखौहाय क्लियारलि बिपिएफ सरकारा 17 बोसोरावहाय मोजाङै मावफुंनानै होबोयोमोनब्ला जानो हागौ बेफोरबायदि दिनैनि गोदान सरकारनि समावहाय बै लामा दालांखौहाय रिपिट आरोबाव बानायफिननो गोनां जानाय नङामोन। नाथाय गासैखौबो पेन्डिं खालामबोनायनि थाखाय गोदान सरकारा बे गासैखौबो मावफिननो गोनां जादों। आरो थेवबो बिपिएफ सरकारा जों मावखानाय होननानैहाय बुंबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। दा बेसेबां बोसोरनिफ्राय बिथांमोना बे गोग्लैसोनानै थानाय लामा, गोग्लैसोनानै थानाय दालां बेफोरखौ मावगौमोन, बिनि जेबो सिमा गैया। रायजोफोर, नोंथांमोना गोदान सरकारखौहाय देरहाहोबाय, बे सरकारखौ नों मदद खालाम आरो उननि समाव जाहाथे बेनिफ्राय बांसिन बर' हारिखौहाय मदद होनो हानाय बायदि गोजोन्थों। रायजो राजा नोंथांमोन, आंनि बुंनाया गोरोन्थि जाबायब्ला आंखौ अननानै निमाहा हो आरो मोजां मोनदोंब्ला हायोब्ला भिडिअखौहाय हाजासे शेयार खालामनानै हो, लाइक, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। गोजोन्थों। बर' हारि जै जाथों, जै बर' हारि।